नै बसनि दखान उन्दुलाय हरदो ओमफ्राय बर' बाजार महालाय ना मा होनो जागोन आं दाम खमनिखौसो बरनखादों ईदाबो माथो डेन्जारसोलाय एक्स'नो मानसिफ्राबो दंसोलायथारो मानो लामा सामा लांफैदो अख्रां गंसे mana? Jali, jauh jali mana sebenarnya? Gosla lompen nih, Rijai serbaik kan. Bonar, संसार जानायफोरनि लिरजाय थांबायदों होननायाव संसार जानायफोरनिसो जों बिदियाव थांबानो बिराद गस्ला लंपेन्ट बायदों